आदसा नोंथांमोना दि बेवहाय दै लोमदो बेवहाय मा खहा जाखो? खहाया ओरैनो लोमदो बन माबा माबि बुखारलांबाय ओमफ्राय नै दाउ अमाफोरखौ जोङो लामायावसो लाबोनो गोनां जाबोबाय लामायाव दोनफैबाय बे बायदिसिना खावसे बुस्थु दंबावो रोगानो हायाखै। माब्लानिफ्राय लोमनाय बे ओरैनो दिनै हरखिनियाव बांद्राय अखा गैयामोन ओमफ्राय नै फुंनि 2 घन्टासोआव लोब लोब बारायदो दा बारायगासिनो। नोंथांमोननिखौ सोरबा सरकारिफोर सोरबा नायफैदों नामा? सरकारि बेबायदि नायफैथ'वाखै दा फैनो हागौ नामा दसे उनाव। जानाय लोंनाय मोनजादोंना मोनजायाखै दा? जानाय लोंनायाथ' दा बेबस्था जाबाय नै दा 2 घन्टासोल' जाबाय नालाय लोमनाया दा रोगागासिनो दङ जोङो ओरैहाय दै लोमि जायगायाव बारनानै दिनैनि माल बुस्थु माबादों दा रोगाखांनो आदसा नोंथांमोनानि न'आदि बे दैबानाजों लोमसावजोब्बाय बेवहाय मा खहा जाखो? जोंना दाउ अमा आरो माइरं माइ सब थांजोबदो न' दुवार। दा बहा थादों नोंसोरो दा? माबे दैमानि फैनानै बेवहाय देरखो दैया? सोरबाफोर रावबो नायफैनो फैयाखै नामा बेवहाय? जेबो अनसुंथाइ होआखै नामा? नोंथाङा मा बुंनो सानो सरकारखौ बेनि गेजेरजों मा बुंनो सानो? जोंनो मा अननानै मा हरो? माइरं दैरं हरो ना मा हरो? बिदि हरजानो लुगैदों आरो ना सरकारखौ? जोंनि बे पानपारा माजुलियाथ' बिदि जाजोब्बाय। गथ' गथाय फिसा फिसौ लाबाबो आगोर मोनला बबे रायजोआव थांना जाहैबावनांगौ जोंलाय? आदसा नोंथांमोनादि बेवहाय दै लोमजाना माबायदि जेंनायाव गोग्लैदो दा नोंसोरो? बिराद खस्थ'यै थांना दङ जों दा। रुपुयि दैमानि दैया बुसावदों आरो ना? रुपुयि दैमायानो जोंखौ नस्थ' खालामजोब्बाय दा। बेयाव दाउ अमा माबा माबि नोंसोर खहा जादों नामा? खहा माने बुहुद गोजाव लांबाय माखासे मानि दाउ अमा बोरमा। बेखिनियाव बेसेबांसो गिरि बेफोरबायदि लोमजाना दङ? बेयाव 35 गिरिसो दं।